माने वो कारिनि सोर हरबला है कालाई भाई yang sip tip nang tan mangai Khamha आतां खायसानाय समावहा सालनि बेसेबां समाव ना बारा रौदि बाजिनो 12:30 লাই प्रशासननि सिमिन बुरुरक फाइजाक दय फाइजाक ताबाराखिन साइकेल थालाय नोंसा सालाङि साल दगान बेखि नक बासिरि लारखा बालु भाई बै थला रहा बालु हा को कामा बुरु दं दं हाक बुरु कामा दं नि दगाननि खति रक बुसुरक हला खुति माने उनाव माने 20-30 हाजार थाना जङ बेलाइखेना हामबाय त्रिपुरि खरां नाय तंनाय दाहुते बुकुक सोना सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखाखै दाक्तिनो सब्सक्राइब खलायदि जब मोनसे सगां भिडियो नरक नुगना बगै अबनि बगै ता माखनै भिडियोनि तलाव नरक नुगो याग्रा फाइसिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबने क्लिक खलायदि क्लिक खलायमनि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागोन नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमनि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सेकां नुगाना अबनि बगै बेलाखेना हामबाय नाय तंदि